Hello guys, welcome back to my YouTube channel. Ini yang जोंनि हिरिम्बा बाथौ थानसालियाव फैदो। दिनै नै गुबुन जायगानिफ्राय सिबियारि बिथांमोना फैदो। माइनावफोरा मोनसे केलेन्डारनि थाखाय फट' शुट लानो नागिरदों। नै रेडि जानोसै फट' शुटनि थाखाय 2023 मायथाइनि जा केलेन्डार बानायगोन बेनि थाखाय फट' शुटखौ लानो नागिरदों। फट' क्लिपखौ गुबैयै माइनाव आफादनिफ्राय लानाय जागोन, लोगोसे थाफागोन जोंनि लाइमोन आफादनिफ्राय। नै बेबायदि भिउ नुनो मोनगोन। नै फुंबिलिनि साबसिन नुथाय। केमेरामेना नै सफैखाबाय। नै बे नैथि गेटआवनो बे फट'खौ लागोन। सेटिं खालामगासिनो। फार्स्ट शुटआव खालि नै माइनाव आफादाल' फट' क्लिप लागोन। नै फट'नि थाखाय फकास खालामगासिनो आरो एडजास्ट खालामगासिनो। Mana? Sudah. Mana deh? Once again. Alada. Sini dengan apa ini? Ini gugun musik lesau lanai gitu. Ini first gate Allah kan mana bunda. Ini mainafoni foto sudah jodohbai. Dari drone dah lagan. Drone ini bathau थानसालिखौ lagan. Ini लोगोफोर जोंनियाव गुबुन हारिनिफ्रायबो नायनो फैयो हिरिम्बाखौ। जोंनि हिरिम्बा बाथौ थानसालिनि गोथारि बिथांमोनाबो मोनसे फट' लागोन। दिनै गोथार फुंबिलिनि आर'ज खालामगासिनो। आसारि गाहाय आसारि मानगोनां मुफ्ति गेवलां बिथांखौ दिनैनि सिनायथि हाबाफारिखौ मावफुंलांनो थाखाय आं दैदेनगिरिनि जानानैनो आं खावलायबाय। बाथौसालियाव जेनेबा आर'जखौ दैदेनलांनाय दौरिफोरनि गोथार धोरोमनि सिबिसालिनि सिङाव जों गावजों गाव सिनाय जायोब्ला जोंनि फोथायनाय आरो जोंनि मावनाय दांनाया गोग्गोमसिन जागोनखौ आसा खालामनानै सिनायथि हाबाफारि खुंनाय जादों। कैलाशपुरी कामाख्या बियाबनि आर'जखौ दैदेनलांनाय दैदेनगिरि बिथां श्री देबेन मुसाहारि बिथांखौ खेबसे सिनायबावनो गुरै खावलायो। साबायखर। जोंनि दिनैनि बे गोथार आर'जआव जोंजों जोंनि बियाबनि माखासे दैदेनगिरिफोर दङ आरो बिथांमोनखौ जोङो लोगोआव मोनफादों नालाय बिथांमोनखौ सिनायाब्ला जों थालांगोन। बेखाय आं सिनायहोनो नाजादों।
जोंनि उदालगुरि जिल्ला बाथौ महासभानि फोसावगिरि लोगोसे आसारि मुर्ति गेवलां नारायण बसुमतारी आदा बिथांखौ सिनायथि होनो थाखाय गुरै खावलायबाय। साबायखर जाय सेरजा दामनानै जोंखौ आलादा हेफाजाब खालामदों। जोंजों दङ लाइमोन आफादनि बोसोनगिरि मुस्लिम बिश्व बर' बिथाङा खामानियाव मुखुब उनथिंनिफ्रायब्लाबो सिनायथिनो गुरै खावलायो। साबायखर। मुलाथि बसुमतारी सिनायथिनो गुरै खावलायदों। नेहाथारिबो दङ दमयन्ती बसुमतारी साबायखर दे। बिबुंथिनि बेलायाव जों नोंथांमोननिफ्रायबो हयथ' खोनासंनो नाजागोन आरो गोनांथि जायोब्ला जोंनिफ्रायबो जोङो नोंथांमोननो मा চলি আছে ইয়াকদৰ সালবাৰী সেই সময়ৰ বৰপেটা ডিষ্ট্ৰিক্ট এতিয়া সালবাৰী বাক্সা জিলাৰ পৰা তেওঁলোকে ইয়াত উপস্থিত হৈছেহি। আমি আমাৰ এই আঞ্চলিক কমিটিৰ তৰফৰ পৰা তেওঁলোকক আমি আদৰিছোঁ আৰু সকলো ধৰ্মপ্ৰাণ ৰাইজৰ ভালৰ বাবে ভালৰ উদ্দেশ্য ৰাখি যি দূৰণিৰ পৰা তেওঁলোকে আমাৰ ইয়াত আহি এই অনুষ্ঠান আমালৈ আগবঢ়াইছে আহি আমি তেওঁলোকক অশেষ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। লগতে যিসকল ধৰ্মপ্ৰাণ ৰাইজ আমাৰ মাজত আছে আপোনালোক সকলোকে ধন্যবাদ জনাই মোৰ এই অনুষ্ঠান ইমানতে সামৰি তোমালোকক ধন্যবাদ। খুলুমবাই। थानसालिनि बायजोनि नुथाय जायखिजाया समावनो नै दावबायारि फैयो जोंनि हिरिमबा बाथौ थानसालिखौ नायनो फैयो। लोगोफोर नै सेसा माने नै बेहाय दङ। बेफोर सेसाया सुबुङा दान होनाय दा थानसालिनि मुङाव। जों बे गोथार हाबाफारिखौ जों मावफुंनायाव माबा मोनसे मदद एबा हेफाजाब बे दिनै बे गोथार हाबाफारिखौ जों खुंफुंनो हानाय जों राहाखौ मोनफुंगोन ना मोनफुङा बे राहाखौ जोङो थोंजोङै गेजेरजों दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो मावफैनाय जादोंमोन। दा बिथांमोना जोंनो थोजासे जोंनि बे गोथार हाबाफारिखौ मावफुंनायाव बिथांमोना थोजासे जोंनो अराय माने जोंनो बिथांमोना गोरबोनि ओंथियाव अननाय जासिहरनानै बे हाबाफारिखौ मावफुंनायाव जथेस्थ' जोङो नोंथांमोनजों एसेब्लाबो मदद होनानै बे हाबाफारिखौ जाफुंहोगोन होनना बिथांमोनाबो खोथा होनायलाय जोङो दिनैहाय जोंनि बे कमान्डेसन बेलासि दख'रा बिलाइ बाथौ खुंथायनिफ्राय फैनानै जोङो बे दिनै सिमनागना हिरिमबा बाथौ थानसालिनि जिखिनि गोथार थानसालियाव जोङो दिनै सफैनानै जिखिनि हाबाफारिखौ खालामफैबाय। दा बेहाय जोंनि
जिखिनि सिबिसाफ्रा सफैनो हानाय बे सिबिसाफ्रा जोंना पेट्रलफ्रा गोबां फैबाव लागा दङमोन बे फैबाव लागायाव जोङो पेट्रलखौ जोङो लाबोफानो हायासै फारसे गारिनि खोथाथिंबो जोङो केसमनखौ जों माबा खालामनो हायासै थिग बेबायदि जोङो पेट्रल थाबोनाय जादों दा जियानो जा जिखिना फैबाय जोङो बेबायदिनो साफ्रोम जोंनि सिबिसाफ्रा बेबायदिनो जोङो बबेबा जायगायाव जोंनि जिखिनि जौगानाय जोंनि जिखिनि दख'रा बियाबनि गेजेराव जौगानाय हाबाफारिखौ जोङो जोंनि जि गोसो जोंनि जि साननाय जोंनि लुबैनाय बे लुबैनायजों जोंनि दा बेनि थाखाय जोङो बे हाबाफारिखौ दावबायना लादोंमोन बेखौ खालामगोन बेखौ जोङो माने बे जोंनि जोंनि गावनि हारिनिख्रुइ बांसिनै असमिया हारिनि सुबुंफोरा बांसिन दावबायफैयो जोंनि थानसालियाव दर्शन खालामनो फैयो बे जोबोद मोजांनि बाथ्रा नाथाय जोंनि जा बर' सुबुं बा बर' समाजनि सुबुंफोरा बेबायदि लोब लोब फैनांगौमोन बावथाय बेबायदि लाबोनो हायो नाथाय जोंनि बर' हारिनि जा सुबुंफोर बिथांमोनखौ जोबोद खम नुनो मोनो दिनैनि बुब्लियाव दा गुबुन हारिनि जा बांसिन जासिनाय बांसिन दर्शन खालामफैनाय बेखौ जों नुनो मोनो बेबायदिनो गुबुन जायगानि गुबुन बियाबनिफ्राय बेबायदि बावथायजों लोगोसे जा आर'जनि हाबाफारि बेखौ खालामफैयो बिदिनो खौरां लानानै दिनै जोंनि हिरिमबा बाथौ थानसालियाव आर'ज खालामफैयो आर'जनि हाबाफारि लाफैयो आरो बिदिनो इसोरनियाव बोर बिफैयो आर'जनि हाबाफारि बियो जोबथ'वाखै दा सोलिगासिनो जोंहा दिनै गुदियाफोरनिफ्राय मोनसे सावरायमेल लादों बे सावरायमेला फैगौ कलेज जुलमिनि थाखाय 2023 मायथाइनि जानुवारि 20 अक्ट'निफ्राय सानथामनि हाबाफारि लानाय जादों नै दर्शन खालामफैनाय गुबुन बियाबनि आलासिफोरनि जा गारि बेखौ नोंथांमोना नुनो मोनदों बे गंथाम गारि लाना फैदो जा सिबियारि बिथांमोना नै लोगोफोर जोंहा नै लाइमोननिफ्राय बा खेराइ हान्जानिफ्राय मोनसे फट'शुट लाबावगोन नै जोंनि हान्जायाबो थियारि जाबाय आरो नै सिख्लाफोरा ओंखारगासिनो दोङो सफैथ'वाखै नोंथांमोना दा दिन्थिलांबाय थागोन जों हौवासाफोरा 7 आरो हिन्जावसाफोरा 7 जागोन नै हिन्जावसाफोरा सफैजोब्बाय नै जोंनि खेराइ हान्जानिफ्राय 7 आरो हौवासाफोरा 7 जागोन बेनो लकेसननि फट' क्लिप लानायनि थाखाय जा प्लेस जा लकेसन बेनो दे खनसे मोसास्रा होमबालाय मोसास्रा Ayo mina na gani. थांबाय इखौ नुवालाय आरो नै सेटिं खालामगासिनो फट'शुटनि थाखाय मोनसे मोसानाय पस्ट होगोन
Đi lên thế? Kìa bao giây nó mất rồi. 마티니크 그는 미치면 자요. Chị phải ri lô này. Phải là một khẳng có phải nó chính chỉ ra lệ. Nere masai le bikere ne no no. Impini dia udah ni masanya. 그런 거 괜찮아? Sao vậy nè? Lasin parpo na. 또 마벨 kom mukha uthigina rehna bhai. Hello guys, नै जा थिखानांगौ जोबथ'बाय खामानिफोरा दा जों लालाखारा थांनोसै हेलौ हेलौ हांसो राजा हेलौ बिमा आरो बिफाजों गासै मागु जाबाय हांसो राजाया ओइ आलासिफोरा थांनो ओंखारबाय थांसिगोन निया बिदाय लाबाय जा सालबारि बियाबनिफ्राय जा सिबियारि बिथांमोना फैदोंमोन आरजनि हाबाफारियाव बाहागो लाबाय आरो बिदिनो बावथाय बिदि लाबोबाय आरो जोंनि थानसालियाव दर्शन खालामबाय बिथांमोना नै थांनो ओंखारबाय गंसे थांग्रोबाय बे गंनैया दोङो थांनो ओंखारबाय नै थांबाय लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय